खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंसोरनो मोन जिकेनि सोंनायनि फिननायखौ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामलां। दिनैनि गिबि सोंथियावनो दं, बबे जुनारनि गाइखेरजों मुलि बानायनाय जायो? अपसनाव दं ए बोरमा, बि उट, सि सिंह, डि मैदेर। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि सिंह। नैथियाव दं, सबसे सिगां साहानि आबादखौ बबे हादरा मावजेनदोंमोन? अपसनाव दं ए भारत, बि पाकिस्तान, सि आमेरिका, डि चीन। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि चीन। थामथियाव दं, बुहुमाव सबसे बांसिन अनजिमानि जिबिया बबे? अपसनाव दं ए थाम्फै, बि ना, सि मोस्रोम, डि मानसि। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि मोस्रोम। ब्रैथियाव दं, जुलाफि मेथाइखौ बबे हादराव दिहुनग्रोआमोन? अपसनाव दं ए भारत, बि चीन, सि भुटान, डि इरान। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि इरान। बाथियाव दं, बबे जिबिया गासिबो जिरादखौनो 2 गुन देरसिन नुयो? अपसनाव दं ए सिंह, बि मुफुर, सि मैदेर, डि जिराफ। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि मैदेर। स्निथियाव दं, गोसोम आंगुरखौ बबे हादराव मोननाय जायो? अपसनाव दं ए भुटान, बि पाकिस्तान, सि भारत, डि आमेरिका। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि भारत। दाइनथियाव दं, भारतनि सबसे समायनासिन रेलवे स्टेशनआ बबे? अपसनाव दं ए मुम्बाइ, बि दिल्ली, सि गराखपुर, डि छत्रपति शिवाजी। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि छत्रपति शिवाजी। गुथियाव दं, मैदेरनि खुगायाव मोनबेसे हाथाइ थायो? अपसनाव दं ए 20, बि 24, सि 26, डि 39। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि 26। जोबथा आरो 10थि सोंथियाव दं, महात्मा गान्धीआ बबे जाथिनिमोन? अपसनाव दं ए ख्रिस्टियान, बि मुस्लिम, सि वैश्य, डि सिख। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि वैश्य।